गथ'आ बिदिसो खालाममारबाय आइदै आंनि फिसाजोआ बिदि खालामबाय आंनि फिसाजोआ बिदि खालामबाय आंनि फिसाजोआ बिफानि खोथा मानियासै आंनि फिसाजोआ बिमानि खोथा मानियासै आंनि फिसाजोआ जोंखौ अपमान खालामबाय से नोंनि फिसाजोआ बेबायदिसो डक्टर बाबु आंहा आंनि सायाव फोथायनाय दङ आंनि फिसाजोआ बिदि माब्लाबाबो खामानि मावनाय नङा साननैसोल' सम होबावदो डक्टर बाबु साननैसोल' सम होबावदो आंनि फिसाजोखौ आं नागिरना लायथारगोन आंनि फिसाजोआ माब्लाबाबो बिदि गोरोन्थि खामानि मावनो हाया आंहा फोथायनाय दंथारो दाउखा नों नुमारदोंना नुमारा बेफोरबायदि मिसा खोथा दाबुंदै नोङो हिनजाव मानसिनि खोथाखौ एसे फोथायनो नाजानांगौहाय आं बालाय ओरैनो इसेबां मिसा खोथा बुंगोन नामा आरो नुनायखौसो नुनाय बुंदों दा आंलाय आं आवगायावनो एसे सानखादोंमोन जेब्ला नोंनि फिसाजोखौ आंजों सोमोन्दो बनायदों बै समावनो एसे सानखादोंमोन आङो नोंनि फिसाजोआ बेबायदि खालामग्रा मानसि जाखागोन बियो होननानै आरो नोंथ' बा आंखौ न'आव लिंना लाबोलायदोंमोन बिथिं फिसाजोखौ मालाय हौवानो हरबाय बिथिं आंखौ लानानै फैदों नोंसोर आंखौ बासादों डक्टर निमाहा हो डक्टर बाबु आंनि फिसाजोनि गोसोखौ आं मोजाङैनो मिथिगौ बियो माब्लाबाबो बिदि खालामनाय नङा बियो रावबो हौवाफोरजों थाङाखै बियो लोगोनि न'आव थांदों नङाब्ला बियो सोरबा बंसफोरनियाव दंहैयो आं बेखौ थाबनो नागिरना लाना फैगोन नाथाय प्लिज डक्टर बाबु नों रागा दाजों मानो रागा जोङा जानो आङो नोंसोरनि खोथा होनाय बायदि आङो नोंखौ फ्रियाव बेमार फाहामदों आं मानो रागा जोङा जानो सानसेल' सम होयो आं सानसेल' खोनासं बिमायाबो सानसेल' सम होयो आं सानसेनि गेजेराव नोंनि फिसाजोआ सफैबाय होननानै खबर मोनाबाथाय आङो 2 लाख फैसा होनांगोन 2 लाख फैसा होनांगौ आंनो फैसा गोसोआव लाखि सानसेल' सम सोरांस्रि गोसो बायनो नाङा दे गोसोखौ हमथा आरो नोंबो देहा गोसोखौ हमथा गाबनायजों जेबो जाया होननानै बुंखादों दे आङो गाबनायजों जेबो जाया गोसोखौ हमथालाय सानैबो गोसोखौ हमथा आंनि थाखायबाथ' इसाया जा खालामदों मोजांखौनो खालामदों मा बुंखो नों दे औ देहा इसाया जा खालामदों मोजांखौनो खालामदों दे बे माब्रै मोजां जानो हागौ इसाया जोंनि गन्थं हाबाय नों बेखौ माब्रै मोजां नुखो सोरांस्रि नोंसोरो जिबायदि मानसिखौ बिजामादै फसायदोंमोन ना आंथ' बेखौ मेगन थाइसेजोंबो फसायनाय मोनाखै मिथिगौ देहा मेगन थाइसेजोंबो साबजानाय मोनाखै आं बेखौ इसानि थाखाय नोंनि इसा फिसानि थाखाय बेबायदि हौवाया समाया आं मिथिगौ इसा फिसानि आखलखौ इसा फिसानि गोसोखौ आं मिथिगौ इसा फिसाया जोबोद गियानि बियो साननो हरनो गोरों बिनि गोसोआ गोरलै आं मिथिगौ मोजाङैनो आरो बे डक्टरनि मोखांखौ नायनानैनो अबायल' सोमोन्दोंमोन आं बे डक्टरा जुदि गियानिमोनब्ला सिख्लाया गोमानानै दङ सिख्लाया गोमानायनि बाथ्राखौ खोनानानै बियो रागा जोंनाय नङामोन मिथिगौ आरो बिथ' मा दिमान्डसो खालामना गालांबावदों अब्ला बेबायदि मानसिखौ नोंसोरो बोरै मोजां होननानै बुंनो हागौ बे हौवाया धर्ज मोनब्ला ना सारांसै धर्ज गोनां हौवामोनब्ला बियो बुंगौमोन जानांगौ बहाबाफोर माबाफोर खालामजादोंदां सोरजोंबा नङाब्ला बिहा हाबा जानायनि सिगां माबा मोनसे थांखि दङमोनदां बा बिहा माबा मोनसे समस्या जादोंदां बिनिखायनो बियो आंजों दायो नुजाथ'वाखैबा आंजों लोगो हमनो हाथ'वाखै बेफोरबायदि माबा मोनसे साननाय थागौमोन बिनियाव औ दे नों थिग खोथाखौनो बुंबाय बे मानसिया मोजां मारमोनब्ला जोंनि निदाननि समाव बारा निदान होसिननाय नङामोन बियो जोंखौ बुजायगौमोन बानजायगौसोमोन बियो जिंगादासि आं नेगोन जिंगादासि आं नागिरगोन खोथासो होगौमोन बियो इसा फिसाजोआ बुंबाय थाखादोंमोन आयै डक्टरनि आखलखौ आं एसेबो साबजानाय मोनाखै होननानै बियो माबा मोनसे डक्टरनि गाज्रि आखुथाय नुदों आंनि सिगाङाव बुंफैबाय थादोंमोन थेवबो आङो बारा केयार खालामासै आंनि साननाया मा बियो डक्टरजों हाबा जानो बानानै डक्टरखौ गाज्रि बुंदों आंनि साननाया बेमोन जोबोद मोजाङानो जाबाय दे आंनि फिसाजोआ दे खारखोमानो रोंदों नङाब्ला बे रायखसिनो होयोब्ला आंनि फिसाजोनि जिउखौ जागौसोमोन बियो नाथाय दा बेथ' 2 लाख फैसा बिदों बे 2 लाख फैसाखौ बबेयाव मोनगोन दा सोरांस्रि
सोरांस्रि बियो 2 लाख थाखा बिबानो माजों बिनो 2 लाख होगोन बियो बारा बिदों देरहानि बेमार नायनायाव एसेबां थाखा थाङाखै खुब थांदोंब्ला 1 लाखसो थांदों बिनि बारा नङा नाथाय दाथ' जोंनियाव बिदि थाइसेबो फैसा गैया सोरांस्रि नोंसोरो आंनि बिपदनि समाव नोंसोर आंखौ सहाय खालामदोंमोन आंबोथ' नोंसोरनि खैफोदनि समाव नोंसोरखौ सहाय खालामनो नांगोन ना देरहा नोंसोरो 50,000 दाहार नागिरदो बहा मोनो मा खालामो नोंसोरो बेखौ जमा खालामब्लानो जाबाय आंनिफ्राय आं 50,000 होसिगोन जागोन दे दे बिदिनो जाथोंसै सोरांस्रि बारा दुखु दा खालामसै थांदो नोंसोर हौवा हिन्जाव न'आव थांदो आंबो थांनोसै मानोबा गोसोआ खालि न'आवल' थांनो जादों आबै मामा बाबा आबौ मोनाबा माबायदि दङ मा खालामदों मामा बाबाया खम सिन्था जानानै दङ बे निमाहा होदो मामा नोंसोरनि नायल' जाल' आं सासेल' फिसाजोमोन आं नोंसोरनि बोसोन बायदि सोलिनो हायासै मामा बाबा आं नोंसोरनि बोसोन बारबाय नोंसोरनि खर' बारबाय आं बिमा बिफानि बोसोन बाराबाबोथ' आं गावनो जेंनायाव गोलैगौमोन आंनि मेगनजोंनो आं डक्टरखौ गाज्रि आखलाव नुथारबाय अब्ला बेबायदि डक्टरजों आं गावखौनो बोरै गथायगौमोन मामा बाबाहाबोथ' जोबोद गोरोन्थि दङ बायदि मोनबाय आं बेमार फाहामबाय होननानै आंखौ दि हरथारनांगौ बेथ' खोथा नङामोन ना दे जेनेबा खोथायानो जाबायमोन बिनि उनावबाबोथ' आंनि खोथाखौथ' फंसेबाबो मानिनांगौमोन ना बिसोरो आंनि खोथाखौथ' फंसेबाबो खोनासंनांगौमोन ना बिसोरो डक्टरनि सोमोन्दै आं मा बुंनो नाजादों बेखौ आं मा नुदों आंनि बुंनायफोरखौथ' बि एसेबाबो मानिनांगौमोन आं बोरैबा आं सानो मामा बाबाखौ लासिसिन खालामनाया मामा बाबानि खर' बारनाय आंहा गोरोन्थि जायाखैदां होननानै बिसोरनि खोथा बायदि थाङोमोनब्ला आं जोबनो गैयै दुखुआव थानांगौमोन दा बिसोरखौ आं दुखु होबोनानै दाथ' आङो गोजोनाव दंफैयोना जेबो नङा आं गोजोनै थायोब्लानो आंनि मामा बाबाया गोजोनगोन सानसे आं मोजांब्लानो बिसोरो मोजां आंनि बिमा बिफायाल' थांनानै थाथों आं सानसे बिसोरखौ बुजायगोन आं सानसे बिसोरनि खाथियाव थांगोन बिसोरनियाव निमाहा बिगोन आरो बिसोरनो गासै सैथो बाथ्राखौ रोखा रोखा खोन्थागोन इसा नों मानो गाबदों इसा आंजों फैनानै नोंहा गोजोननाय दंना गैया नों मानो गाबदों नों गाबा आं दुखु मोनोना नों बेबायदि गाबबाय थायोब्ला आं गावखौनो गोजोननाय मोना आं नोंखौ खुसियाव लाखिनो हायाखै नामा आं गावखौनो दुखु मोनोलै गाबनाङालै इसा आं मामा बाबाखौ जोबोद गोसोखांदों गोसोथ' खांखागोन बेखौ आं मिथिगौ नाथाय नोंनि नोमा नोम्फाया दे नोंनि हालोदखौ बुजिनोनो नागिराखैमोनब्ला इसा गोसोखौल' हमथानानै था मास मोनसे मोननैनि उनाव न'आव नुजाहैगोन दे जोङो आं दे न'आव थांनो मोनबावगोन न'आव हाबनो मोनबावगोन आंनि मामा बाबाया दे आंखौ निमाहा होगोन आंहा फोथायनाय गैला रोन खोनासंनाय रोन इसा दिनैसो नों आंनि नामखौ सोंखारिफेरबायना जोबोद मोजां खोनादों नों दिनैनिफ्राय आंजों रायलायोब्ला ना आंखौ रोन होननानैनो गाबज्रिबाय था नोंनि खुगानिफ्राय रोन होननाय सोदोबखौ जोबोद गोदै खोनादों रोन उन्दुदो औ दे सानैबो उन्दुनोसै रोन आं दानो नोंजों उन्दुआ नोंथ' आंखौ दाबो हाबा खालामाखैना नों लानानैसो फैदों जेब्लासिम जों सानैनि हाबा जाया अब्लासिम आं नोंजों उन्दुआ प्लिज बुंनायखौ मानिदो जागोन दे इसा बिदिब्ला नों बेयावनो उन्दुदो आं बेलेग रुमाव उन्दुहैनोसै
बिथिं थाङाबा माथिंसो थांबावनांगौ जाखो फै आफालै बिथिं थाङा नों आं बिथिं थाङा बिथिं जेबो गैया बिथिं जेबो गैयाबा माथिंथो मा दङ मा नांगौ नोंनोलाय आफालै आंलाय मिथिखाया आंनोबो नांखागौ मालाय हनै मानसिफ्रा एसां गिदिर गिदिर गारि लादों जिसिबि लादों पिस्टल लादों आंनोबो नांगौलै आफा आंनोबो नांगौ मालायफ्रा दुर्गा फुजानि लाजोब्बाय दानो आंनोसो जेबो होआ आफा अखोरां मालायफोरजों न' रुजुनो नाङा मालायफ्रा दुष्ट खालामोब्ला नोंबो दुष्ट जागोन नामा आफा अखोरां मालाया जेखौ लायो बेखौनो बिनो नाङा आं मिथियालै आफा आंनो नांगौ अखोरां फिसा नों गुड बय होनजानो लुबैना लुबैया नों गुड बय होनजानो लुबैयोब्ला बिमा बिफानि खोथा मानि बाबा बेफोरखौ लाया बेफोर गेलेग्रा बुस्थुखौ लायोब्ला मानसिया गाधासो जायो गाधा बेनिखायनो बेफोरखौ लायालासे न'आवनो आराम जिरायनानै बिजाब फरायबाय था बिजाब फरायोब्ला मेलेम जायो गारि जिसिबिफोरखौ लानानै गेलेयोब्ला बुरबक जायो बुरबक दै आफा फै आफा फै नोमैया मैगं बिहरदों मैगं लाना फैनि फै आफा होमबा न'आव थांनानै बिजाब दसे फरायनानै आं मबाइल नायगोन आयु मिजिंनि फिसालाया मालाबानो थाबायनो हालायनानै रायलायनो हालायलायनाय जाबाय देरबायलै देरनायालाय फिसाखौसो मोजां खालामनो हागोन ना हाया सिन्थाया बेसो माथो जाखो फिसालायालाय माबा माबि बिनानै गाबनायालाय आजिखालि दुर्गा फुजायानो सफैस्लाबनो मोनला बिनि सिगांनो दुर्गा फुजायाव गेलेग्रा बुस्थुफोरखौ लामा लामा फानथिंसिगोन गथ'फोरा बिराद दिगदार खालामो थाखा फैसा गैया अभाबनि समावसो गथ'फोरखौबो लुप फोनाङो गथ'फ्रासो गाबनानै हायरान बिमा बिफायासो खस्थ' मोनोलै हाबा जाबा बेफोरनोसै टेनसनफोरा गथ' मानसि आरो बिसोरलाय मा मिथिगौ जेखौनो मेगनाव नांगोन बेखौनो नांगौ जाखागोन बिसोरनो मोजां बुरखायब्लानोथ' मानियो दा गथ'फोरखौ माब्लाबाबो गोरा रावजों बुंनो नाङा जेसेबां हायो अननाय गुरै रावजों बुजाय बुं अब्लानो बिसोरो मानिगोन मा होनोलै लावगि मालाबा मालाबा गथ'फ्राबो धर्ज बारहोयोलै बेफोरावनो रायनो बुनो जालायलाङो दे नों बहा थांनो थां जोंना हनै अखोरां बिमाया एसे मैगं बिहरदों मैगं लायनि र' आं दे जागोन अखोरां राजा नों माला माला थाबायनो हालायखो माला रायलायनो हालायखो आरो नोंनो गेलेग्राबो नांगौ जालायबाय सानफ्रोमबो आइनि दुदु जाबाय थायो नालाय बेनिखायनो देरबाय आरो आं बुंनो रोंसोगारदोंहाय गथ'आ दे थांदो बा मालाय फिफा फिसाला स्रं स्रं समायदों दे देरथारबाय फिसालायाबो देरबायलै देरनाया खुसिखौनोसो हाया हाया जाथारबाय माथो ओमफ्राय बबेथिंनिफ्राय बबेथिं हाबलांनो नागिरखो आंनिखौ दोनथ'दोब्रा आं बबेथिं थाङो बबेथिं फैयो नोंनियाव थांदोब्रा नोंनियाव मा पार्टि होला हिनजाव लाबोनायनि पार्टि माबायदि पार्टि नांगौ नोंनोलाय एसे गोग्गोम नांगोनलै पार्टिया हले फैदो बिदिब्ला हाबहैनोसै फिसाला दंफायोमोनलै फिसालाखौ लानानै हाबहैनाया गाज्रि जानाय नङादां फिसालाखौ फज'ना दोनदोब्रा जों सानै सोबाय थानोसै नंमारगौ ना थौदो बिदिब्लालाय